फैगौ लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल हिसाबै माबायदि साखाफारा जानानै दं दा? 1 नम्बर। मानोना जों सानो बिजेपि आरो एजिपिआ बेहाय केन्डिडेट होआ आरो कंग्रेसआथ' बेहाय एमसिएलएबो गैया, मेम्बार गैया, चेयारमेनबो गैया, एमपिबो गैया, एमएलएबो सासेबो गैया। ओंखायनो बिसोरो केन्डिडेट होमालाय मा होआ मालाय मा। आरो नोंथांमोनहा मिथिगौ बे हाग्रामा महिलारि सारनि दल बिपिएफआ आगोलाव बिसिना एमसिएलएआनो 40-39मोन। दा थांनाय बाराव बिसोरो 17 जन देरहादों, 6 जना खारबाय, ओंखायनो 11 जन दं। बे 11 जनाबो जोंजों जगाजग खालामगासिनो दं सासे सानै, आरो माखासेया खिन्थु बिजेपिजों जगाजग खालामगासिनो दं। जोंसो इउपिपिएल आरो बिजेपिआ मोनसे बन्द'बस्त खालामनानै दोनदों। फैगौ लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल हिसाबै माबायदि साखाफारा जानानै दं दा? 1 नम्बर। मानोना जों सानो बिजेपि आरो एजिपिआ बेहाय केन्डिडेट होआ आरो कंग्रेसआथ' बेहाय एमसिएलएबो गैया, मेम्बार गैया, चेयारमेनबो गैया, एमपिबो गैया, एमएलएबो सासेबो गैया। ओंखायनो बिसोरो केन्डिडेट होमालाय मा होआ मालाय मा। आरो नोंथांमोनहा मिथिगौ बे हाग्रामा महिलारि सारनि दल बिपिएफआ आगोलाव बिसिना एमसिएलएआनो 40-39मोन। दा थांनाय बाराव बिसोरो 17 जन देरहादों, 6 जना खारबाय, ओंखायनो 11 जन दं। बे 11 जनाबो जोंजों जगाजग खालामगासिनो दं सासे सानै, आरो माखासेया खिन्थु बिजेपिजों जगाजग खालामगासिनो दं। जोंसो इउपिपिएल आरो बिजेपिआ मोनसे बन्द'बस्त खालामनानै दोनदों। दाथ' सरकारा सोलिगासिनो दं, इएमनिबो जोंहा खथा गैला, ओंखायनो इउपिपिएलआबो बिसोरखौ सासेबो लानो नाङा आरो जों बिजेपिआबो लाया, बे बन्द'बस्त थादों। आरो आं बुंनो नागिरो जे बिस्रा सिगाङाव सानै एमपि दंमोन बिपिएफहा, लकसभायाव आरो रायजसभायाव, दिनैथ' 0। एमएलएआबो 12 जनमोन, दिनैथ' 3ल'सैसो। एमसिएलएआबो खेबसे खालि मोनदों 39 जन, खेबसेयाव मोनदों 29 जन, खेबसेयाव मोनदों 17 जन, खेबसेयाव मोनदों 19 जन, आरो दाथ' 11 जनल'सै, नङा होमबा? एमएलएआबो 3ल'सै, चरन बर', दुर्गादास बर' आरो रबिराम नार्जारि। ओंखायनो बियो सान हाबसि जानाय मोनसे दोलो होननानै जों सानो। बिसोर जों हाया। दा चन्दन ब्रह्मआबो इउपिपिएलआव जगदान जानोसै होननानै खोनानो मोनबाय थादों सार। इउपिपिएलआव चन्दन ब्रह्मल' नङा, नोंसोरबो जों बयबो जइन जायोबा जों गासिखौबो लाजोबथारगोन। मानोना पलिटिक्सआ धने जने, फायसाबो थानांगौ, मानसियाबो बुरजा थानांगौ। ओंखायनो जोंहा फान्डनि बेबस्था दं आरो मानसिखौथ' जों बर', हारसा, सावथाल, बांगाल, राजबंसि बयखौबो लेंगासिनो दं, इनक्लुडिं चन्दन ब्रह्म। बिथाङा जोंनि दोलोआव हाबफैबा जों बिथांखौ बरायगोन।